सेंग्राफोरा गैला आरोना दस्रा लाना खारजोब्बाय बोराय बोरायफ्रा कन्ट्राक्टरफ्रा नोरै साख्रि आवलाफ्रा ना ओंखायनो सेंग्राफ्रा जोंबो मा खालामनांगौ ना साख्रि लानो देखायनांगौ नंगौ दा जाहाथे बै बोराय बोरायफ्रा गोसोनायफोरखौ लाङा आरोना नंगौ दा दा एमोनबायदि सिचुएसन जागासिनो दाथ' हाबानि दिन ना सोरबा सोरबा ज' दासो फरायफुदों फरायफुनायावनो गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्डखौ सोरबा नायफैबाय आरोना ना दा बेस्रा दासो फरायफुनाया ना खामायनो हायो ना माबा मोनसे खालायनो हायो ना दा गावनि गोसोनायखौ दस्राया लांबाय ओंखायनो जाहाथे रावबो लांनो हाया बिनि थाखाय जों मा खालामनांगोन दे जागोन दे सेंग्राफोरा गैला आरोना दस्रा लाना खारजोब्बाय बोराय बोरायफ्रा कन्ट्राक्टरफ्रा नोरै साख्रि आवलाफ्रा ना ओंखायनो सेंग्राफ्रा जोंबो मा खालामनांगौ ना साख्रि लानो देखायनांगौ नंगौ दा जाहाथे बै बोराय बोरायफ्रा गोसोनायफोरखौ लाङा आरोना नंगौ दा दा एमोनबायदि सिचुएसन जागासिनो दाथ' हाबानि दिन ना सोरबा सोरबा ज' दासो फरायफुदों फरायफुनायावनो गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्डखौ सोरबा नायफैबाय आरोना ना दा बेस्रा दासो फरायफुनाया ना खामायनो हायो ना माबा मोनसे खालायनो हायो ना दा गावनि गोसोनायखौ दस्राया लांबाय
ओंखायनो जाहाथे रावबो लांनो हाया बिनि थाखाय जों मा खालामनांगोन दे जागोन दे